दिनै जोङो बाजाराव फैदों अमा नायनो फैदों नोंथांमोना नुखादों अमानि दामफोरा बारा थाङाखै 300 350 बेनो आरोना बेमारबो फैसिदोंमोन नालाय साननैसो सिगाङाव दा बेनिखायनो अमायाबो बारा दाम जायाखै 300 350 दा लासाबबाय नोंथांमोनाबो बोरै मागो दमासिनि बेसेबां लाखो नोंसोरनिथि बाजारफोराव बेसेबां दामफोरा नोंथांमोना आंनो एसे खोन्थाहरब्लानो जाबाय आरो ना कमेन्टनि गेजेरजों दा आं बाजार खालामबाय लाबाय अमा बाजाराव नोंथांमोना नुखादों हाफाथुरि बारा जों भिडिअखौ लाबाय थानाय जादियासै आङो ओरैनो जास्ट सिम्पोलै लाना होबाय आरो ना मागो दमासिनि नामाव ओमफ्राय नैबे आंना ब्लग चेनेल नोंथांमोना गासैबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आंनि लाइफ स्टाइल भिडिअ ब्लग भिडिअ फेमिलि ब्लग गासैबो नैबे चेनेलाव नुनो मोनगोन स' नोंथांमोना नुखाबाय दा जोङो मैगं बाजारनि थांलायनोसै एसे मैगं बाजारनि थांना नायनोसै गोबां मानसि जादों आरो ना जोंहा दमासि होनना बुङोबा ख्रिस्टमासआ जेरै जायो ख्रिस्टमासआ ख्रिस्टानफोरनिया जेरै जायो मागो दमासियावबो बेफोरबायदिनो आरो ना नोंथांमोना नु माने अमा दाननाय अमा आरो ना नांगोना ना बोरमानिया बोरमा दाउनिया दाउ गोबां दङ आरो ना दा बेफोरबायदि गोबां मानसि लाग्रायाबोथ' बाप्रे बा गोबां मानसि आरो ना फानग्रायाबो गोबां मानसि अमाफोरालाय मोजाङानो दासिम दामाबो माने बारा जायाखै नालाय बेनिखायनो मोजाङानो आरो ना जानाबो गोथाव मोनो होनलाय सावना जानो एवना जानो बेफोरबायदि दा सर्ट भिडिअ लानाय जाबाय मिनि ब्लग नोंथांमोना आरो आं फुल भिडिअ गाबोन होगोन नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दै भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दिनै बारा लास्लाबनाय जायासै दा बेनो आरोना भिडिअआ नोंथांमोना नायलां Kamakka Bazar Magani Ligapur mau kata